जायफोरा बिजेपिनि उनखां नंगौ भारतआ गणतन्त्र हादर बयहाबो अधिकार दङ राजनिति खालामनायनि नाथाय जोङो राजनितिनि नामाव बबे पार्टिया मा खामानि मावदों बेखौबो जोङो नोजोर बोनांगोन मानोना जोङो दिनै रोंबाय राजनितिका मा बुस्थु जोङो सिनाय मोनबाय बर' हारियाबो सिनाय मोनबाय दिनैनिफ्राय 15-20 बोसोरनि सिगाङाव जों जुदि बर' हारिया राजनितिका मा बुस्थु सिरि मोनथियाखैमोनब्ला दिनै जोङो बुजिनाय जाबाय जोंनि गेजेराव रोंखा राखा गोरों मानसिफोर ओंखारबाय आरो राजनितिका मा बुस्थु जों बुजिबाय नाथाय बुजिसेयावबो जायफोरा दिनै बेबायदि उल्था खामानि मावदों बिथांमोनखौ आं बे मेलनि गेजेरजों खावलायगोन दिनैनो सम बिथांमोननि गोसो सोलायनायनिबो सम बिजेपिनि मूल उद्देश्यआ जाबाय मोनसेल' हादर मोनसेल' देश मोनसेल' भाषा आरो मोनसेल' धोरोम बे एंगेलजों खारो जायनि थाखाय दिनै आसामाव थानाय लाख लाख सुबुं अनजिमा गोनां जाति संगठनफोरा गिख्रंदों बिजेपिजों मन'ग्लब जानो थाखाय आसु बायदि मोनसे जातीय संगठना दिनै राजनीतिक हान्जा दानानै भारतीय जातीय परिषद थामहिनबा जातीय परिषद दानानै लरिन ज्योति गगैया दिनै आसुखौ दोनथ'नानै केम्पिं खालामनो गोनां जादों उद्देश्यआ मोनसेल' बिजेपिनिफ्राय बासायनो थाखाय अखिल गगैया दिनै जेलनिफ्राय इलेक्सन गेलेनो नागिरदों मानो गावसोरनि असमिया जातिखौ बिजेपिनिफ्राय बासायनो थाखाय मानोना बिथांमोना बुजिगौ जे बिजेपिनि मूल उद्देश्यआनो जाबाय मोनसेल' भाषा आरो मोनसेल' धोरोम अब्ला बिथांमोना असमिया रावजों असमिया संस्कृतिजों असमिया भाषाजों जारिमिनजों बुरन्जिजों बोरै थांनानै थानो हागोन दिनै सिन्था खालामदों नाथाय बिथांमोननि हिसाब बायदिब्ला जों मोनसे फिसा हारि आरो जोंनि सुबुं अनजिमाया जोबोर खम अब्ला जों दिनै मानो गिनो रोङाखै जोंखौ दिनै मन'ग्लबनो नागिरदों बिजेपिया जोंखौ मन'ग्लबनानै बान्दा खालामनो नागिरदों जोंनिफ्राय कामायनानै लांनानै कोटि कोटि थाखानि मालिक जानो नागिरदों आं बेखौबो बुंगोन दिनैनिफ्राय 5 बोसोर सिगाङाव जोङो केरासिनखौ 10 टाका लिटाराव मोनोमोन नाथाय दिनै जोङो 50 टाका लिटाराव बायनो गोनां जायो दालिखौ जोङो 40 टाका केजियाव मोनोमोन दायो 120 टाकायाव जोङो बायनांगोन पेट्रल डिजेलखौ जोङो 40-50 आव मोनोमोन दायो 80-90 टाकायाव जोङो बायनांगोन बिनि आन्दोआव मा दङ बिनि आन्दोआव मा थाखुमानानै दङ दिनै नोंथांमोना नोजोर बोर दिनै दखानाव जुदि जोङो हाथाय गलायाव 100 टाकानि मोनसे जिनिस बायोब्ला जोङो 24 टाका जीएसटी होनो गोनां जायो बिजेपिनो जोङो 24 टाका डनेशन होनो गोनां जायो 100 टाकानि जिनिस बायोब्ला अब्ला 1000 नि मोनसे जिनिस बायदोंब्ला नोंथाङा दैलि 1000 खरस खालामदोंब्ला दैलि बिजेपि सरकारनो थाखाय 240 टाका नोंथांमोना होगासिनो दङ अब्ला जोंखौ माबायदि नासयदों माबायदि सोबख'दों नाथाय जोंनिफ्राय टेक्स बोखांसे बोखांनानै लांनानै जोंनि मोननांगौ अधिकारनिफ्राय दिनै बन्सित खालामनानै दोनदों जोंनि लामा दालां बानायनानै होआ इलेक्ट्रिसिटि होआ मोनसे मोजां फरायसालि होआ मोनसे मोजां हस्पिटाल होआ मोनसे मोजां मानसि हिसाबै थांनानै थानो थाखाय मोजां दै मोनलोंहोआ बेबायदि जोंखौ बिमा बाथौनि मेगनजों नायदों अब्ला जों बोरै हयज्य खालामनो जों बर' हारियाबो सिरि मोननांगोन दिनै गुबुन हारिफोरा जेरै बिजेपिजों ध्वंस खालामजानो गिदों जेरैथिंबो बाब्राबदों जुजिदों बिजेपिजों जुद्ध होदों जों बर' हारियाबो जुद्ध होनो नांगोन दिनै आसामाव थानाय विभिन्न ट्राइबेल जनगोष्ठीफोर गार' मिसिं तिवा सुनवाल थेङाल कसारि गासैबो दिनै आखाइ हमदों बोलो फोरादों बिजेपिखौ 0 मारि होनो थाखाय दिनै आसामाव थानाय मुस्लिमफोरा दिनै जानजि खाफ्रादों अब्ला जों बर' हारिया मानो दिनै जानजि खाफ्रानो हायाखै बेनिखायनो जोङो खावलायगोन साफ्रोम बर' हारि रायजो राजा नोंथांमोनखौ जों खौसे जानायनि सम आरो बे समखौ जोङो बोसोरबादोंसो खनसे मोनो बे समखौ जुदि जोङो बायनानै लायाब्ला जोंनि अधिकारखौ जुदि जे भारतनि सासे नागरिक जाना जोंनो जे अधिकार होदों भट होनायनि जे राइट्स होदों बेखौ जुदि जोङो नंखायाव बाहायफ्लाङोब्ला आरोबाव 5 बोसोर जोङो भुगिबावनो नांगोन दिनै जाय गथ'फ्रा एलपि स्कुलाव फरायदों बिथांमोना मोजां स्कुलाव फरायनो मोननांगौमोन जाय गथ'फ्रा दिनै जोनोम मोनाखै 15, 20, 50 बोसोरनि उनाव जोनोम मोनगोन बै नव प्रजन्म बिसोर गथ'फोराबो जेन मोनसे मोजां स्कुलाव फरायनो मोनो मोनसे मोजां हस्पिटालाव देहा फाहामजानो मोनो
मोनसे मोजां गाननाय जोमनाय गाननानै स्कुलाव जों थांनो हायो मोनसे मोजां लामायाव जों थाबायनो मोनो दिनै जोंनि आखायाव बै भबिष्यतआव फैबाय थानाय गथ'फोरनो मोजां सुस्थ समाज होगोन ना बेबायदि जोङो नासय जाबाय थागोन गादब जाबाय थागोन दिनै बिमा बिफा आरो सेंग्रा सिख्लाफोरनि आखायाव दङ जाय व्यक्तिफोरा 18 बोसोरनि गोजौ जाबाय भट होनायनि अधिकार दङ बिथांमोननि आखायाव दङ बे जाखांफुनाय उन्दै उन्दै गथ'फोरनि भबिष्यतआ दिनै बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ दिनै फाननानै जागोन ना बिथांमोननि जिबनखौ बासायगोन बे सिद्धान्त लानायनि सम दिनै आरो बे समाव जुदि जोङो सिद्धान्तखौ जुदि लानो हायाब्ला जों गथ'फोरनि भबिष्यतखौ फाननानै जानाय जागोन बेनिखायनो आं खावलायगोन जायफोरा बर'नि एन्टि एक्टिभिटिस मावबाय थादों बिजेपिनि जानानै केम्पेइन खालामबाय थादों बिथांमोनखौ आं बे मेलनि गेजेरजों खावलायगोन बिथांमोनाबो गोसो सोलायनानै आखाइनि सावगारि थामहिनबा कंग्रेसनि दलनि सिङाव फैनानै जुगदान जाफैनानै जों रायजो राजाजों मिलायनानै थायो बेखौ आङो खावलायगोन जोङो एनडिएफबिआ मोनब्रै हानजा दं दिनै जाथिखौ बोखांनो थाखाय खौसे जादों बबेबा समाव गोबिन्द बसुमतारी धीरेन बर' सावरायग्रा रन्जन दैमारि मोनब्रैयाव गावस्रानानै दङमोनब्लाबो जों दिनै सुतिया समष्टिखौ बासायनो थाखाय बे ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ बिजेपिनि नासयनाय गादबनाय सोबख'नायनिफ्राय बासायनो थाखाय जों खौसे जानो हादोंब्ला पद्म हाजरिकानिफ्राय उद्धार मोननो थाखाय जुदि जोङो खौसे जानो हादोंब्ला बे ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाफ्रा खौसे जानो हागोन ना हाया हागोन ना हाया रायजोफोर जोङो हानांगोन जाथिखौ बासायनो थाखाय जोङो खौसे जानानै थानो हानांगोन अब्लासो जोंनि हा हुआ बासाय जागोन